Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव फिन आरोबाव बरायहरनाय थाबावबाय। ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय मा जागोन होनना बुङोब्ला आङो बावैसो मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला बेयाव जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोर सानै हमजानायखौ नुनो मोनदों। मानो हमजादों होनना बुङोब्ला बिसोर सानैयाहाय मानो हमजादों होनना बुङोब्ला बिसोर सानैयाहाय गुबुन हारिनि सेंग्राजों गाज्रि आखु खालामनायनि थाखाय गाज्रि आखु एबा गाज्रि हाबा मावनायनि थाखाय बिसोर सानैखौ हमनाय जादों एबा हमनो मोनदों। ओमफ्राय नोंथांमोननोबो आं भिडिअखौ स्क्रिनाव होना होगोन। ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा नुखाबायबो जानो हागौ, ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय जिखुनु जाया लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। My name is Anjali Nazare, village Kokrazar, district Kokrazar, village Tumbazar. बर' सिनायो ओमफ्राय जोंखौहाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेयावहाय लाबोबाय, सावरायलायनाय जाबाय आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानिखौ मावला होननानै आं रिकुवेस्ट खालामबाय। न'आव थांनाय फारसे आङो न'आवहाय डिसेम्बराव थांगोन। दे सुस्मिता नार्जारी, विलेज खासमाबारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिटिआर आसाम। आं 2 डिसेम्बराव थांगोन। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय। नुनानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय आं बुंनो सानो जे जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा मा जामारखो एक्सुवेलि दाख्लैसो जाना थांखांबाय बे घटनाया जोंनि गुवाहाटियाव जाना थांखांबाय। आरो दा नै गुवाहाटि बायदियावबो जोंनि बर' हारिखौ हमनो मोनबाय बेबादि आखुनि थाखायनो। आरो दा नै थांनानै गुबुन जायगायावबो बेबादि खामानि मावहैयो। अब्ला सोरखौ दाय होबावनो? इसिबां बुजायो जोंनि गिदिर गोलावफ्रा, इसिबां बुङो, आरो गावसोरबो बुजिया नङा बुजिखायो। बे खामानिखौ मावोबा समाजनि बेरेखा होननानै गावसोरबो साननो हायो, बुजिनो हायो। थेवबो मानो मावो? थाखा फैसानि माबायाव मावो ना मायो बेखौ बुंनो हाला। खिन्थु थाखा फैसानि प्रब्लेमा मानसिनाव फैयो, बयनावबो फैयो। माहाजोनबाबो सानसे समाव 10 थाखाबो थाया जायो। माहाजोनथारबाबो सानसे समाव 10 थाखाबो थाया जायो। बे फैसा थाखानि प्रब्लेमा बयनिबो लाइफआव नुजाखायो। थेवबो फैसा थाखानि जुनैनो बेफोर खामानिखौ बिसोरो समाजनि बेरेखा होननानै मोनथिसेयावबो बिसोरो थाखा फैसानि लबावनो बिसोर बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो आरो। बिसोर थाखा फैसानि लबावसो बे खामानिखौ मावदों होनना सानो। बिसोरखौ आं साना जे गावसिनि देहानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय मावदों होननानै आं बेखौ साना माब्लाबाबो। बिसोर थाखा फैसानि थाखायसो बेफोर खामानिखौ मावदों होननानै जों साननो हायो। मानो होनना बुङोब्ला थाखा फैसाया मोना नङा मोनो। गाज्रि खामानियाव बांसिन थाखा फैयो होननाया बयबो मिथिगौ। 2 नाम्बार खामानि मावबा 2 नाम्बार खामानियाव बांसिन फैसा मोनो, सानसेनो माहाजोन जायो। खिन्थु बे 2 नाम्बार खामानि मावनानै माहाजोन जानायाव मा गोजोननाय दं? सानसेब्लाबो नोङो हमजागोन, बेखौ जों बयबो मिथियो। सानसेब्लाबो नों हमजागोन। सानसे सिखाव मावोब्ला 2 सानथाम बारग'गोन, बिनि उनाव नेक्स्ट बाराव नों हमजागोन। बेखौ जों गोसोआव लानाया मोजां। मानो होनबा जों सिखाव खामानिखौ जेब्लायबो मावनो होननानै गोसो एबा माइन्डआव लानो नाङा। ओमफ्राय बांद्रायसो बुजायलायलांबाय लोगोफोर। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय।